जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया जाहैबाय जोंनि रिजनेल पार्टी। सिगाङावनो दिनैहाय जोङो अफिसियेलि आं आरो आंनि लोगो सोरांसार बर' बिथाङा बरमानि आरो आं लैहोर गयारि, आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोङो दिनैहाय बिपिएफ दलाव जयेन जानायनि जोङो बिपिएफ जयेनाव हाबनायनि गोबांथा खारन दङ। दा गासैखौबो बुंजायालासिनो आङो फंनैसो खारनखौ आं बुंनो नागिरदों। जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया जाहैबाय जोंनि रिजनेल पार्टी। सिगांनिफ्रायनो बिडिसिखौ जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानैहाय दिनैनि पर्जासिम दिनै इउनिभार्सिटि, दिनैहाय मेडिकेल कलेज बा जियानो हक लामानि डेभेलपमेन्ट, दालांनि डेभेलपमेन्ट, जिहेतु बिडिसि सुक्तिनि सिगां जोंनावहाय जेबो एख'आनो गैयामोन। दा दिनैनि परिबेससिम लाबोनो हानाय केपासिटिखौ जोंनि हाग्रामा सारनियाव नुदों, जोंनि बिपिएफ दोलोनि जाय आफादगिरि। दा जों नुनो मोनदों आथिखालावहाय जोंनि दा जाय रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोनहा जोंनि स्टेट गभर्नमेन्टजोंहाय जेबायदि फिदिं जायो, दा बेखौ नुनानै जों सानदों जोंनि बर' हारिनि जाय रिजनेल पार्टी बा जोंनि बर' हारिया गोबां खैफोदाव दङ। दिनै रायजो राजाया मोनथियो जे दिनै बर' हारिया बेसेबां जेंनाजों भुगिजानांगासिनो दङ। दा दिनैहाय इउपिपिएल गभर्नमेन्ट फैनायनि उनावहाय नोंथांमोनहाबो मिथिगौ, मिडिया नोंथांमोनहाबो आरो जोंनि रायजो राजामोनहाबो मिथिगौ जे बुङो सान्ति परिबेस फैदों होननानै। सान्ति परिबेस फैनायनि बाथ्रा बुंबाय थायो, नाथाय खैथा एनकाउन्टार जालांखो नोंथांमोननि निउस मिडियाफोरनाव दिनैसिमबो रिपर्टआव मोनगोन बा थांबाबो नुहैफिनगोन। जोबनो गैयै एनकाउन्टार आरो जेबायदि घटला दिनैनि दिनाव जानानै थांदों। दा जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनिफ्राय प्रमद बर' बिथाङा सिगां समाव बुंदोंमोन जे बिसिडिसि लेभेलनि बा सरकारि न' होनायावहाय जुदि सोरबा मेम्बाराहाय थाइसे थाखा लायोब्लाबो बिथांमोनहा आउट खालामनाय जागोन बुंदोंमोन, नङा होमबा? दिनैहाय बुंदोंमोन जे न'खर साख्रि होनायनि बाथ्रा, बेथ' इम्पसिबोलखा। नाथाय बेनि गेजेरजों आं बुंनो सानदों दिनैहाय जोंनि जे लिडारफोर दङ, दानि रुलिं गभर्नमेन्टनि लिडारफोरा बुंबाय थायो जे सेन्ट्रेल सेलेक्सन बोर्ड दानायनि बाथ्रा, नैबे दान मोनसेयावनो दागोन बुङो बा फैगोन सप्तायावनो दागोन बुङो। दा बिभिन्न बेफोरबायदि जिखुनु प्रब्लेम्सफोरखौ जों नुदों आरो जों सानोखि बेखौहाय जोंनि रुलिं गभर्नमेन्ट दानि जे इउपिपिएल गभर्नमेन्टनि जाय आफादगिरि बिथांमोनहाबो सिगाङावहाय बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन। दा बेनि थाखाय रायजो राजाया बिसास खालामनायनि गेजेरजों दिनै बिथांनो भट होनानै देरहादोंमोन। नाथाय बिथाङा रायजो राजानि गोसोखौ सिफायदों आरो रायजो राजाखौ माबायदि लेभेलाव थगायगासिनो दं नोंथांमोनाबो मिथिगौ। दिनैहाय न' होनायनि नामावहाय दिनै PMAY न'आवबो बिथांमोना 10,000 थाखा लायो। बेखौ आं मिथिगौ आरो जों खोनानायबो दङ। आरो जे जोंनि बिडिसि सरकारनि जे न' होनाय बिथांमोना बेखौ माबायदि खालामदों जे गावसोरनो लुनानै होयो आरो जुदि गावसोर लुनानै होआब्ला, जुदि लुनानै होनो चान्स मोनाबा बिथांमोना 10,000 15,000 लायो होननाय जों खोनादों। दिनैहाय बे खोथाखौ प्रमद बर' सारा बुंदोंमोन थाखा थाइसे लाबानो होखारगोन होननानैहाय। दिनै बेफोर खोथाखौ बावजोब्बाय नामा? दा बेनिखायनो जों सानदों जे बेयावहाय जोंनि बर' रायजो राजाहा गोबां खहा जागासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जे बिटिआर सुक्तिनि खोथा गोबां रायजो राजाया बुंबाय थायो। दिनैहाय बिटिआर सुक्तिया जोंनि बर'नि 3rd एकर्ड, बर' पिस एकर्ड। दा बेयावहाय सिगां समावहाय जोंबो सुक्तिखौ फरायनानै मोजां मोनदोंमोन। दे जुदि उदालगुरियावबो जुदि NIT फैयोबा आरो गोबां इउनिभार्सिटि बा डेभेलपमेन्ट स्किम्सफोरा जुदि फैबावोबा जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां। 1,500 क्र'रनि खोथा बुंदोंमोन स्पेसियेल पेकेज। जों सानदोंमोन जे सिगां समावहाय जुदि साक्सेस जायोबा मोजां जागोन होननानैहाय। नाथाय दिनैसिमावबो जोङो बिटिआर सुक्तिनि आं खुन्थिया थंसेबो नुवाखै होनोब्ला भुल जानाय नङाखौ आं सानो। दिनै जोंनि लाइमोनफोराबो मिथिगौ, जोंनि इयुथ्सफोरा मिथिगौ, रायजो राजाफोराबो मिथिगौ। नाथाय बिथांमोना मा खालामदों, इयुथ्सफोरखौहाय फैसानि उनाव एंगेज खालामनानै दोननानै दिनैनि परिबेसनि जे प्रब्लेम्सफोर बेखौ बुंनायनि माने दा बुंथों, बिनि थाखाय माखासे बुस्थुआवहाय गादबनानै दोनदों। ओंखायनो आं खावलायनो सानदों जोंनि इयुथ्सफोराहाय जायना फरायनायाबो जोब्बाय बा दिनै न'आवहाय गावनि संसारखौ सोलिनानै दङ, बिथांमोनहा मोनथिनानै न'आव थाबाय थाबाल' जानाय नङा। जोंनि बर' हारिनि खहा जानायखौहाय बा जोंनि बर'नि फैगौ सम जे प्रब्लेमफोरखौ जों नुहरदों बेखौहाय सल्भ खालामनो थाखाय जों बयबो ओंखारनांगोन। आरो बिनि थाखाय आं सानदों हाग्रामा महिलारि सारा जेबायदि सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों, जेबायदि स्ट्रंलि जोंनि बिडिसिखौ सालायबोदों, जेबायदि डेभेलपमेन्ट लाबोदों, बेनिखायनो जों दिनै हाग्रामा सारनि पार्टियावहाय बिनि मोनसे खुन्थिया जानानै जाहाथे जोंबो हेफाजाब होनो हायो दानि लाइमोन हिसाबैहाय, बेनिखायनो जों दिनै जयेन जानाय जादों। नोंथाङा बुंबाय सिमा बारायनायखौ आंबो गनायो। नाथाय आं इनफ्रास्ट्राक्चाराव बुंदों जे इनफ्रास्ट्राक्चाराव गोबां दंमोन, NIT दंमोन, स्पर्ट्स एकाडेमि दंमोन, एग्रिकालसार एकाडेमि दंमोन। जिहेथु जों लाइमोन दिनै बुङोना लाइमोनानो फिउचारनि माने लाइमोनानो फिउचार होननानै बुङो, स्टुडेन्टआनो फिउचार बा इयुथ्सआनो फिउचार। दा फिउचारखौ मोजां खालामनो थाखाय जोंनो मोजां मोनसे इनस्टिटिउसनेल सेन्टार नांबावगोन, जेखौ दिनै बुंदोंमोन। दा गोबां खामानि मावाखैबो नङा, जों मावनायखौबो नुदों। नाथाय बिटिआर एकर्डनि थ्रुयैहाय बे स्पेसियेल पेकेजनि 1,500 क्र'रफोरखौबो गोबाङानो मिथिगौ दिनै बहा थांखो, मोनदोंना मोनाखै बेफोरनि बारै
जेबो सोमोन्दो गैया नाथाय जों लाइमोन हिसाबै जोंहा सोंखारिनायनि मोन्थाय दङ आरो बेखौ बयबो सोंखारिनांगौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्राबो मिन्थिनांगौ माखासे खोथाखौहाय